खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ जगदीश मुखीआ मैया नागालेण्डनि गभर्नर बिबान नाजावना समायखिरा लाबाय। जगदीश मुखीआ मैया शुक्रबाराव नागालेण्डनि गोदान गभर्नरनि बिबानाव समायखिरा लाबाय। जगदीश मुखीखौ नागालेण्डनि राजभवनाव डाक्टर इंखंगलीबा इअ नब्लाङाव समायखिराखौ लाहोनाय जादोंमोन। मुखीआ नागालेण्डनि गाहाय मन्थ्रि निफ्यू रिअ, डिपुटि सीएम वाई फेटन, एमएलएफोर आरो गोबां बिबानगिरिफोरनि सिगाङाव गावनि बिबाननि समायखिराखौ लादोंमोन। जगदीश मुखीआ नागालेण्डनि गभर्नर आरएन रबिनि जायगाखौ लायो। मख'जाथावदि बिथाङा आसामनिबो सासे गभर्नर। आरएन रबिखौ थाबैनो नागालेण्डनि गभर्नरनिफ्राय बोखारना तामिलनाडुआव ट्रेन्सफार खालामना होनाय जायो। मख'जाथावदि जगदीश मुखीनि बे समायखिरा लाना बिबान आजावनायखौ नागालेण्डनि सीएम निफ्यूआ टुइटारनि गेजेरजों गाहाम हामलायनाय जासिहरनायखौ नुनो मोननाय जादों। अख्रांमा स्टेशननि 90 साननि बिथांखिनि उनाव साथाम चीननि अख्रांमा दावबायारिफ्रा बुहुम फारसे फैफिनो। 90 साननि उनाव चीन हादरनि दिनैसिम बयनिख्रुइबो गोलावसिन बिथांखियाव गावसिनि हादरनि गिबि अख्रांमा स्टेशनाव थाना मैया शुक्रबार बारायाव साथाम चीन हादरनि अख्रांमा दावबायारिफोरा बुहुम फारसे गिदिंबोफिनबाय। नि हेइशें, लिउ बोमिं आरो टें हम साथाम अख्रांमा दावबायारिफोरा जायगानि सम बायदियै मैया बेलासिनि 1:30 रिंगानि उनाव शेनजौ 12 अख्रांमा जाहाजनिफ्राय ओंखारो। जुन दानाव लन्च खालामखांनायनि उनाव साथाम अख्रांमा दावबायारिफोरा स्पेसवाकआव मोनहैदोंमोन आरो गंसे 33 फुट दावबायारि हाथियार गायसनबोयो होनना मिथिनो मोननाय जादों। नंखाय रादायनि बोलियाव सासे सिख्लानि जिउ खहा जानांदों गरेस्वराव सासे सेंग्राजों। बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि सिङाव थानाय बरगुरि सांग्रांपारा गामिनि महेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला रत्नेस्वर नार्जारिया थांनाय गोलाव सम मोनसे गामिनिनो सासे सिख्लाखौ मोजां मोनफ्लानानै गोबां खेब देहायारि सोमोन्दो लाखिनानै खारखोमादों होननानै अजद सिखांदों। दुखुथिया सिख्लाया फोरमायनाय बायदिब्ला गावखौ जुलि लागोन होनना जर जुलुमै रत्नेस्वर नार्जारिया गोबां खेब देहायारि सोमोन्दो खालामदोंमोन। मख'नो गोनांदि देहायारि सोमोन्दो खालामनाय जाथायखौ लानानै गामियाव गोबां खेब मिटिं जानायनि उनावबो देहायारि सोमोन्दो खालामग्रा दायनिगिरि रत्नेस्वर नार्जारिखौ जेबो खालामनो हायाखै होननाबो अजद दैखांदों। जोबथारनायाव पुलिस बिफाननि मदद लादोंब्लाबो पुलिसनि खामानिखौ सन्देह जानानै दङ। जिनाहारि खालामजानाय नखरनि सोद्रोमाफोरा रत्नेस्वर नार्जारिखौ बहाबा नुयोब्ला थाबैनो गरेस्वर पुलिस थानासिम खौरां हरनो खावलायो। मोनथिनाय बायदिब्ला जिनाहारि खालामग्रा रत्नेस्वर नार्जारिया खारखोमानानै थानाया गोबावसै होनना फोरमायो नखरनि सोद्रोमाफोरा। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिनि न'आव DBSCनि रेड खालामनायनि उनाव गं 9 कारफोर 5 किल'ग्राम सना हमनो हादों। गंसे रल्स रयेसजों लोगोसे गं 9 लाक्जारि कारफोर आरो लोगोसेयैनो 5 किल'ग्राम सना, 47 ग्राम डायमन्ड आरो 7.2 किल'ग्राम सिलभारफोरखौ तामिलनाडुनि मिनिस्टार केसि वीरामानिफ्राय हरखाबै हमनो हादों होनना डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शनआ बुंदों। एजेन्सिफोरा केसि वीरामाजों सोमोन्दो थानाय 35 नखराव रेड खालामखांनायनि उनाव 34 लाख रांजों लोगोसे 1.08 लाख डलारखौ बोखांनो हादों होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। जम्मु आरो काश्मीरनि कुलगांवआव रौनिया गाग्लोबनायाव सासे पुलिसा मुंख्लं जानाङो। जम्मु आरो काश्मीरनि कुलगांव मुंनि मोनसे जिल्लायाव मैया शुक्रबाराव मोनसे रौनिया गाग्लोबनायाव सासे पुलिसा जिउ गोमायो, थामहिनबा मुंख्लं जानो गोनां जादों होनना आफादनिफ्राय फोरमायदों। मोनाबिलिनि 6:05 रिंगासोआव उदखारिफ्रा पुलिसनि मावथिफोरखौ गावहरो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बान्थ' शर्माया गोब्राबै जोखोम जायो होनना पुलिस बिफाननिफ्राय मोनथिहोदों। शर्मा बिथांखौ फाहामथाय लानो थाखाय थिसनदोंमोनब्लाबो बिथाङा गोबां जोखोम जानायनि थाखाय जिउ खोमानाङो। जाथाय जानाय ओनसोलखौ दखल खालामनानै दोननाय जाबाय आरो गाग्लोबग्राफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होनना पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोदों। आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ चिराङाव दावबायना मेगा मडेल कभिड-19 भेक्सिनेशन सेन्टार बेखेवदों। आसामनि हेन्डलुम, टेक्सटाइल, हा संरैखा आरो गार्जेन मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ चिरां जिल्ला सदर सहर काजलगावआव थानाय काजलगाव गोजौ फरायसालियाव दावबायना मेगा मडेल कभिड-19 भेक्सिनेशन सेन्टार बेखेवदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बुंथियो दि मैया भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो हामलायथि बावहरो। लोगोसे मन्थ्रि ब्रह्मआ गासैबो रायजो राजाफोरखौ भेक्सिन लाजानो थाखाय गुरैयै खावलायहरो, जाहाथे उननि समाव जों बयबो आरो जोंनि फिसा फिसौफोरा जानो गोनां कर'ना बेरामनिफ्राय बारग'नो हायो आरो जाहाथे कर'ना भाइरासजों जेबो खहा जाया, बेनिखायनो बयखौबो कर'ना भेक्सिनखौ लाजानो खावलायो मन्थ्रि बिथाङा। दिनैनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।